बिसाखौ बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशनखौ दिनै बर' जाथिया जोंनि बर' जातिनि मोनसे जातीय संगठन होननानै दिनै रिकगनाइज होबाय। दा आं बेखायनो बुंनाया दा जों बेवहाय थानाय साफ्रोमबो महरगिरिफ्रा दिनै बयहाबो बिबान दङ जातिखौ गोजौआव लांनायनि हारिमुनि गेजेरजों। दा ओंखायनो उननि समावहाय जोङो नैबे बिसानि गेजेरजों जोंनि हारिमुखौ गोजौआव लांनो गोनांब्ला बयहाबो माने खामानि मावनायनि दायित्व दं हिसाबै आरो बे आफादनि जा कमिटिजों दिनै गोदानै दागोन बे गोदानै दागोन आफादा एकदम मोजां जाथारनांगौ, बयनिबो एक्सेप्टेबल जानो नांगौ आरो बेबायदि जानो गोनांब्ला जेबो सार्थ गैयाबालासिनो जाय जोंनि आफादखौ दैदेननो हागोन बेबायदि मानसिखौसो जोङो बिबाननि थाखाय सायख'नांगोन। दा बेवहाय जोंनि जिल्ला आफादनिफ्राय आमुखखौ नांगौ, जोंनि जिल्ला आफादनिफ्राय तामुखखौ नांगौ, थ' बेबायदि मेन्टेलिटिजों जुदि जोङो आफादखौ दानानै लायोब्ला फैलार जागोन। दा बिनि गेजेरावनो मोनसे खोथाखौ आं बुंगोन, बिसाया दिनैनि दिनावहाय बुंनाय बायदि जायो फांसे बिफांनि दालाइ गोरानाव जिरायनानै थानाय मोनसे आफाद बायदिसो दासिमाव। दा ओंखायनो बेखौ गोख्रों खालामनो गोनांबा जोंनो मोजां दैदेनगिरि नांगोन, जाय दैदेनगिरिनि गेजेरजों जोङो नैबे आफादनि गेजेरजोंनो जोंनि बर' सावथुन मुलुगखौ गोजौआव लांनो हागोन। जोंनाव गुबुन जेबो आफाद गैया दिनै बर' सावथुन मुलुगखौ माने साबना हामना खालामनांगौनि थाखाय बर' सावथुन मुलुगजों सोमोन्दो लाखिनानै जायफ्रा गावखौनो आर्टिस्ट हिसाबै गायसननानै लाबाय बिसोरनि थाखाय खामानि मावनांगौनि थाखाय जोंहा गुबुन आफाद गैया। आफादा बेनोल' थोंजोङै जायफोर खामानि जोंनि आर्टिस्टफोरनि खामानि मावग्रा आफादा जाहैबाय बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन। जों सानदोङो बेवहाय जेसेबांखिनि मेथाइ रोजाबलांबाय जोंनि फंबाय बिनानावमोना बे मेथाइ रोजाबनायखायनो बिसोरो गावसोरनि केरियार हिसाबै लानो हानांगोन। दा जोंनियाव गंसे मिउजिक स्कुल दङ, केसि सिमला मिउजिक स्कुल होननाय, बे जोंनि प्रिन्सिपाला दङ जोंहा सार सानसुमा गयारि आदाया, बिथाङा बिनि प्रिन्सिपाल मिउजिक स्कुलनि। जोंहा आदा दाब्ला दं, बिथाङा सासे फोरोंगिरि। आरोबाव लाइथुन नार्जारि जायखौ जोङो गुगोल बाबा होननानै बुङो, खोमदोन दं, जेलसिंमोन दङ, बिसोर जोंनि बे मिउजिक स्कुलनि साफा साफा टिचार। दाना बे मिउजिक स्कुलाव ओरैबायदि स्टुडेन्टफोर फैयो दा जोंनियाव 200 जनसो जायो नामा खोमदोन? बारा जायो। 700 प्लास 700 जननि बारा जायो। आरो बे 700 जन गथ'फोरखौ बिमा बिफाया फुङाव सानफ्रामबो दोनफैयो सानदे खालि आरो नेबाय थायो। थारमाने मा दिनै बे गार्जेनफोरनि बे बिमा बिफाफोरनि सानस्रिया मा? बिथांमोना सानदों जे आंनि गथ'खौ आं मेथाइ रोजाबगिरि खालामगोन, आंनि गथ'खौ आं मोसागिरि खालामगोन आरो आंनि गथ'आ फरायनायनि उनावहाय साकरि मोननो हायाब्ला मेथाइ रोजाबनायखौनो केरियार हिसाबै लागोन, मोसानायखौनो केरियार हिसाबै लागोन। जोंनि गार्जेनफोरनि दानि बिमाफोरनि थिंकिंआ सानस्रिया बेबायदि। दानिया बिसोरनि सानस्रिया बेबायदिब्ला जोंनि इयुन जोलैफ्राबो जुदि बे खोथाखौनो सिन्था खालामबायब्ला दा बे प्लेटफर्मखौ दानानै होनांगौनि दायित्वआ जों बयनावबो दङ। दा बे प्लेटफर्मखौ जों दानानै होनांगोन। जोंनि फिसाया गाबोन मेथाइ रोजाबोब्ला बे मेथाइ रोजाबनायखौनो गावनि केरियार हिसाबै लानो हानाय जानांगोन। दा बेबायदि जानो गोनांब्ला जोंनि सावथुन मुलुगा बिराद गिदिर मोनसे दायित्व दङ बा बिहोमा होनो हायो। दा ओंखायनो बे बिसानि गेजेरजों जों जेरैखि जाया जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जोङो गोजौ फारसे लांनांगोन आरो लांनो हायैनि खुनु माने गैया। जोंनि सावथुनखौ फैगौ 5 बोसोरनि उनाव नङाब्लाबो फैगौ 10 बोसोरनि उनाव थाइलेण्डनि मानसिफ्रा नायगोन, बांलादेशनि मानसिफ्रा नायगोन, पाकिस्ताननि मानसिफ्रा नायगोन आरो नोंथाराबाबो जों दिनै साउथ इण्डियानि सावथुनखौ नायो, जोंनि बर'नि सावथुनखौबो साउथ इण्डियानि मानसिया नायगोन। आरो बेबायदि जायोब्लासो जोंनि इयुन जोलैफोरनो जों मोनसे मोजां प्लेटफर्म दानानै गालांनो हागोन।
दा जोंनियाव टेलेन्टनि आंखाल गैया साफ्रोमबो जेसेबांखिनि बेवहाय एक्टर दङ मोनफ्रोमबो एक्टिंखौनो खालामफ्रोमबो मोजां मोजां डाइरेक्टर दङ मोजां मोजां स्क्रिप्ट राइटार दङ दा मोजां मोजां स्क्रिप्ट राइटार मोजां मोजां डाइरेक्टर मोजां मोजां एक्टर दङब्ला होमबा जोंबो जुदि गोजौ थाखोनि सावथुन दिहुनोब्ला जोंनि सावथुनखौलाय मानो नाया जानो नायगोन आरो दिनैनि दिनावहाय लासै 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 नायग्रा जालांबाय दा जोंखौ बयबो सिनायो गुबुन जाथिनि मानसिफ्राबो फिला मेन्डेलानो नङा होमबा हयथ' जोंनि गोबां आर्टिस्टफोरखौ दा गुबुन जाथिनि मानसिफ्राबो सिनायनो हानाय जाबाय आरोखि दा ओंखायनो बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेराव बेफोर खामानिखौ मावनायनि जिहेतु दायित्व दं हिसाबै फैबाय थानाय जिखिनि गोदान आफाद जों जे दिनै दानानै लानो नागिरदों बे आफादा खोब मोजां जानो नांगौ बे आफादा जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि सार्थआव जानांगौ जोंनि इयुन जोलैनि सार्थआव जानांगौ जोंनि बर' हारिनि हारिमुनि सार्थआव जानांगौ आंनिफ्राय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो बेखिनि खावलायनाया थागोन गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आं बेखौनो मिजिंथिगोन जोबनायाव जों साफ्रोमबो महरगिरिफ्रा जाहाथे बयबो बेबायदि खौसे जालायनानै जोंनि बिसानि आफादनि मोनसे प्लेटफर्माव थानानै बिसा आफादनि डिसिप्लिनखौ मानिनानै जाहाथे जों बयबो आवगायलांनो हायो मोनसे समाव जोंहा ओरैनो कागजाव लिरनाय कनस्टिटिउसन दंमोन दिनै जों बेखौ लिरनाय महराव दिहुननो हाबाय हयथ' जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला आफादा दाखालि सालबारिनिफ्राय बेखौ मोनलांदों नोंथांमोना बेखौ बयबो फरायनानै नाय जोंनि बे आफादखौ मा होनना बुङो सेकुलार मोनसे आफाद बेवहाय जोंनाव बासिलायनाय खुनु मोनसे माबा गैया नों गोजौ नों गाहाय पार्टी बासिनाय जाति बासिनाय नङा होमबा खुनु जोंनि आफादाव बियो गैया एसे सिगाङाव जोंहा सारा बुंलांदों जों बेखौ लाबोनो नाङा आरो बेखौ लाबोयोब्ला जोंनि गुबै थांखिनिफ्राय जोङो दोरोदनानै थानो गोनां जागोन जोंनि नंगुबै खामानिखौ जों मालाबाबो मावनो हानाय नङा दा जोबनायाव बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ